সকলৰে বাবে নাঙল সকলৰে হাগ্ৰামা মহিলাৰী অবিহনে বিটিচি অন্ধকাৰে আৱৰি ধৰিব फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौ नागारनानै बिपिएफ हान्जायाव जयेन जाबाय मानि थाखाय जादों बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनदों मानोना आङो इउपिएलनि गासैबो मावनायफोरखौ आङो मोजां मोनाखै बिनि थाखायनो आङो नागारनानै बिपिएफ दोलोआवहाय जयेन जादों दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोंहाय इउपिपिएलजों लोब्बा गैया होननानै माखासे समाव बुंबाय थायो नाथाय नोंथाङा दिनै माने एबसुआव थानानै थारैनो बे फरायसा आफादा एबसुआ इउपिपिएलजों सोमोन्दो गैमारामोन नामा सोमोन्दोआथ' खेंसालि दंमोन अब्लाबो आंथ' बिबानाव दङमोन ओमफ्राय बिबानाव दंब्लाबो आङो मावैया एसे गोबाव जाबाय आरो एसे आङो बोराबनाय बायदि जादों आंखौ लिंहरदोंमोन बिसोरो नाथाय आङो थाङिया एसे गोबाव जाबाय बोसोरसे 1 इयारानो जाबायमोन थाङिया आङो दा फैबाय थानाय समाव बिपिएफनि जानानै माबोरै खामानि मावलांनो सानो फैबाय थानाय समाव बिपिएफनि थाखाय आङो मोजां हाबाफोर मावलांनो सानदों आरो आङो बयजोंबो मोजां मावनानैहाय देखायलांनो थाखाय आङो गोसोआवहाय सानदों BPF long live जय हाग्रामा महिलारी रे हाग्रामा महिलारी गैयाब्ला बिटिसिआव खोमसिया साग्लोबसिगोन BPF সকলৰে বাবে নাঙল সকলৰে হাগ্ৰামা মহিলাৰী অবিহনে বিটিচি অন্ধকাৰে আৱৰি ধৰিব सोर सैथो सोर असैथो जाखो दिनैनि समाव सैथो जोहोलावखौ जों लाबोफिननांगोन बिपिएफ हान्जायाव जयेन जाबाय माखौ नुनानै जाखो खुलुमबाय सिगाङाव माने खुंथाय गैयै माने बिपिएफ दोलोआव फैनायनि कारनथ' गैया जेनेबा आङो सासे इयुथ जानानै ना रावखौबो मा होनो गाज्रि मोननाय बोराबनाय फैयालासिनो माने जोंनि इयुथखौ समाजखौ बा लाइमोनफोरखौ मोजाङै माने दैदेनलांगोन बा बेफोरबायदि आसा सानदों आरोना दोलोखौ एबारनिफ्राय बेखायनो आङो बे बिपिएफ दोलोआवहाय गाव गोसो जानानै माने हेफाजाब होनो लुबैदों इउपिपिएल हान्जाया लाइमोनफोरनि थाखाय माने जेबो खामानि मावनो हायाखै होनना सानो नामा नोंथाङा इउपिपिएल हान्जाया माने बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया फ्राय माने आङो नुखायाखैनो बुंनो थाङोब्ला मानो होनना बुङोब्ला बांसिनानो मा होनो लाइमोनफोरखौ हेफाजाब होदों होननानै बुङोब्ला माखासे दोङो लाइमोनफोरनि इउनियनफोर दानाय बेफोरो माने एसे हेफाजाब होबोनाय बांसिन नुबोदों आरो बेनि सिगाङाव बिपिएफआव हाबनायनि सिगाङाव बिपिएफआव हाबनायनि सिगां आं जेरावबो पार्टियाव हाबाखैमोन आं स्टुडेन्ट हिसाबै स्टुडेन्ट इउनियनाव बोसोरथाम देरहाबोदों उदालगुरि कलेजाव आं खेनसेयाव एजिएस खेनसेयावहाय कालचारेलाव ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आं हाग्रामा महिलारी गैयाब्ला
BTCआव खोमसिया साग्लोबसिगोन BPF সকলোৰে বাবে নাঙল সকলোৰে হাগ্ৰামা মহিলাৰী অবিহনে BTC অন্ধকাৰে আৱৰি ধৰিব सोर सैथो BPF आव हाबदों माखौ नुनानै हाबखो बे नामा आङो बेनो बुंनो सानो जे सिगां समावहाय बे मिडिया नायगिरि बिथांमोन गासैखौबो आरो बे मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय बयनिसिमबो आरो बेजों लोगोसे आङो दा कुइसन सोंनाय बायदि जे खुंथायाव थानाय UPPL जों मानो थायाखै मानि थाखाय बिसोरजों जइन जायाखै बेखौहाय जे कुइसन खालामदों दिनै आङो बुंनो सानो जे खुंथायाव गैयाब्लाबो BPF दोलोआ दिनै बिसोरनि सिगांसिनावहाय जे मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हादोंमोन दिनै बे UPPL पार्टिया बेफोरबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिफुंनो हायाखै आरो बेखौनो आं बुंनो सानदों जे जाय पार्टिया दिनै रुलिंआव गैयाब्लाबो दिनै जोंनि समाजनि थाखाय मोजां खामानिखौ मावनो थाखाय आवगायगासिनो दङ आरो जे जोंनि इयुथ लाइमोनफोरनि थाखाय दिनै जे जोङो पार्टिया जोंखौ दिनै जे मोजां लामायाव लांनो थाखाय दिनै जोङो मोनसे आवगायबोनो थाखाय जोङो दिनै थिरांथा लादों दिनै बेजों लोगोसे जोङो इयुन समाव जेसेबांनाखि इयुथफोर दङ दिनै जे जोंनि जेसेबांनाखि सिनियर बा जुनियर गासैबो दिनै बे BPF दोलोखौ मोजां मोननायजों लोगोसे दिनै सापर्ट होनो थाखाय बयबो आवगायबोनो आं बेखौनो आसा खालामो बेबायदिनो जोङो जे बेयाव जइन जानायजों लोगोसे दिनै बेखौल' बुंनो सानाखै जे जोङो इलेक्शन केम्पेइन खालामनो थाखायल' जोङो जइन जायाखै बेखौ बुंनो साना दिनै बेजों लोगोसे जोङो जोंनि फिउचार जे इयुथ बे जोंनि मोनसे BTCखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै जोंनि मोनसे मोजां मोनसे परिश्रम बेखौ जों लाबोनो थाखाय जोङो मोनसे हेफाजाब होनो थाखाय जों आवगायबोदों आरो इयुन समावबो जे जोंनि इयुथफोरा गासैबो सिगां फारसे आवगायबोनो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय आरो बेबायदिनो आङो बुंनो गोबां दङमोन नाथाय आङो बेयावनो फोजोबनाय जाबाय आंनि बुंनायखौ आङो दायो MA फरायगासिनो जोब्बाय आंनिया दायो आङो मा होनो एसे एसिस्टेन्ट टिचार मावदोंमोन सिगाङो दा जेरावबो गैथ'वा आङो सिगां समावहाय आङो बेबायदि पलिटिकेल पार्टिजों रिलेसन गैयामोन दिनै आं दायो जे BP पार्टिखौ आङो मोजां मोननायजों दिनै सापर्ट होनो थाखाय आङो बेयाव आवगायफैदों सानबेसे जों बर'फ्रा गुबुनजों हामदाय जाबाय थाबावनो এটাই নাকি পরিবর্তন ভালো কি খারাপ করেছ অনেক অনেক আত্ম বলিদান দিয়ে সোনার BTCকে অন্যের হাতে কি অন্তর দিয়ে তুলে দিলেন नों फैफिनदो नों फैफिनदो गासैबो हारिनि थाखाय जाय जोहोलावा सान्दुं अखा हाग्रा बंग्रा दावहा नांबोनानै सनानि BTCखौ लाबोदोंमोन তুমি ঘূৰি আহা दिनै आङो BPFआव जयनिं जाफैनायनि मेन उद्देश्य बा खारनानो जाहैबाय जे जोंनि दानि सोलिफु सरकारखौ जों नायनानै जोंनि मेगनजों नुबोगासिनो आरो जोंल' नङा जोंनि गासैबो गामियारि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो नुबोगासिनो जे माबायदि डेभेलप जादों माबायदि उन्नति जागासिनो दं बेखौ नुगासिनो सिगां माबायदि उन्नतिमोन दा माबायदि उन्नति जाखो जेबो गैया सिगां जेरैमोन दाबो बिदिनो थिग बिब्दिनो दा बे एखे प्लेटफर्माव थाबाय थानायखौ नुनानै जेबो गोजोननाय मोनाखै दा बेखायनो जों गोजोननायखौ नागिरदों जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय
जोंनि जाहाथे फिउचाराव फैबाय थानाय जोंनि माखासे उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोर आरो जोंनि थाखाय आरो जोंनि बिमा बिफानि थाखाय जों गोजोन नागिरनानै दिनै जों BPFआव जयनिं जाफैदों जे जोंल' नङा आंनि गोबां लोगोफ्रानो दिनै जयनिं जाफैदों आरो बेल' नङा जे आरो उनाव जों फैबावगोन जोंजों लोगोसे गोबां लोगोफोर दंबावो दिनै समनि आंखालाव जों दिनै जयनिं जाफैनो हायाखै बे जोंनि लोगोफोरा आसा खालामो बिथांमोना फैजोबखागोन 100आव 100% सियर बिसोरो जोंजों दिनै BPFआव फैगोन आरो BPFआव जयनिं जाफैगोन खुंथायाव थानाय UPPL हानजाया बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोन फैबाय होनना बुंदों बे बेसेबां बिथांमोना बुंगासिनो दङ 100आव बियो 30 बा 20% जेबो जाया बियो बिथांमोननि माबायदि जेन'बा उन्नति जादों माबायदि सैथोथि देखायगासिनो दं बेखौ बुंनांगौब्ला जों जेबो मुलाम्फा गैया आरो जे नुबोगासिनो दङ बिथांमोना गामि एरियाफ्राव गोरिब गुन्द्राफोरनो न' होदों सोरनोबा न' होदों 1.5 बोसोर 2 बोसोर जाबाय बिथांमोननि सरकार सालायनायाथ' सरकार सालायजेननायाव होनायनि न'आ दिनैसिमबो कमप्लिट गैया सोरनाबा इथाफ्रा कमप्लिट गैया माबा थिं दोलाबायना होदों माबा जों नुबोगासिनो दं जोंनि गामि एरिया खाथिफ्रावनो जानायनि चिरां डिस्ट्रिक्ट जोंनि थुक्राझाराव जादों बिथांमोना मानो इथाया गैजोबा जाहैदों बुंनायफ्रा इथायानो गैजोबालै सफैजोबाखै बाजै ओंखायनो थिं दोना होनसै नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै आननेसेसारि बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोना मन'ग्लाबगासिनो दं सोरखौ मन'दों जोंनि बिमा बिफा गरिब गुन्द्राफोरनि थाखा फैसा जा मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ बिथांमोना मन'ग्लाबनानै जागासिनो दं बेफोरखौ नुनानै जोंनि गोसोआ गोजोनाखै जे जोंनि बिमा बिफाफ्राबो गोजोनाखै जोंनि बिमा बिफाफ्राथ' मा जाम्बा जाम्बि बिसोर जा बुङो बेखौनो लागोन बेनिखायनो जों दिनै गावनो गाव सेन्सलेस जानानै बिमा बिफाफोरखौ बुजायनानै जे आयै आफा जों खौसे जानांसिगोन जों बुजिनांसिगोन गावनो बिदि साननानै जों दिनै जयनिं जाफैदों आरो जोङो इयुननि थाखाय आरो जोंनि थाखाय जोङो मोजांखौ लुबैनांगौ मोजांखौ हास्थायनांगौ साननानै जों दिनै बेयाव हाग्रामा सारनायाव जोङो जयनिं जाफैदों सासे फरायसा हिसाबै फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ मा खावलायनो सानगोन आं बुंनो सानो जे आंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन फंबाय बिनानावफोरखौ दे जोङो मोजांखौ माने गाव गावनि फरायनायाव लिरनायाव जे मोजां मोनसे लाइफ दानायाव जोङो हारसिं हाया बा सोरबा बिमा बिफाजोंबो हाया जों जाथि हिसाबै जोंनो जाथियाव सासे गोख्रों मोजां दैदेनगिरि नांगौ बेनिखायनो जोङो जुदि मोजां दैदेनगिरि मोजां जेन'बा खुन्थिया थायोब्लासो जों गाखोलांनो मोजां जुदि मोजां जांख्ला थायोब्लासो जों गोजौ थाखोसिम जों सोलोंथाइखौ लानो हागोन गाखोलांनो हागोन बेनिखायनो दिनै आं बुंनो सानो जोंनि इयुन जेनेरेसन फंबाय बिनानावमोनखौ जोङो गोसो सोलायनांगोन जे बै मोजां जांख्लाजों जों बोरै गाखोलांनो मोनगोन मोजां जांख्लाखौ जों बोरै फसंनो हागोन बेखौ साननानै जों बयबो सेन्सलेस जानांगोन आरो जों मोजांथिं मोजां फारसे आवगायबोनांगोन आरो जोङो दिनै बे BPFआव जयनिं जानाय बायदि जोङो जाफैनांगोन आरो जों BPFनि साफ्रोमबो सोद्रोमा साफ्रोमबो बिजाथि बिथांमोनखौ जोङो फसंनांगोन अब्लासो जोंनि जांख्लाया मोजां जागोन आरो खोब गाखोनो इजि जागोन आरो जोंनि फिथाइखौ जों मोजां गोरलैयैनो खानानै जानो हागोन आं दिनै बेखौ बुङो